खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि समायना एम ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फोसाबखांजोब्बाय न'खौ। गाबोन प्रग्राम दङ। अमा बुथारगोन आरो जोंहा अमा देसिखौहाय बिनिनो प्रग्राम माने आलासिफोर फैगोन आरो बिरादनो आलासि लेंहरदों दा बिसोर फैसिगोन आरो अमा जानो जोंनावहाय गासिबो लाबोखाजोब्बाय आरो संग्रा सियार टेबोल साराय आरि गासिबो। आं दा ओंखाम जाखांनानै दसे ओरैनो दंथ'यो आरो सान्दुं सायदों नै सान्दुङाव। नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। आलासिफोर फैगोन नालाय न'फोरखौ फोसाबस्रांदों आरो नै जोंहा खामसालिफोरखौ सुस्रांदों फोसाबस्रांदों आङो नै दा सेन्देलफोरखौहाय माने जि फुराना सेन्देलफोरबो दंमोन आरो माखासे बेफोरखौ आङो गानला नालाय रावबो ओमफ्राय गारहरनो होननानै बासिनानै दोनबाय आरो गारहैनोसै बेखौ प्लास्टिकआव सोनानैहाय नङाबा ओरैनो लेथ्रा थाबाय थायोना ओंखायनो। नै जोंनि आइयाबो जा गोसो होनानै न' बुस्रिगासिनो मालाय आलासिफोर फैगोन नालाय ओंखायनो एसे साफा सुफा खालामसै आरो न'फोरखौ। आलासि फैनायनि थियारि खालामदों थियारि बिराद बुरजा आलासि फैगोन जोंनाव नायलांबाय थादो नोंथांमोना आङो मा खालामो। आंहा मास्क गानलायबावनायसो नायलाय माने न' सिबनायाव गफुदोंमोन नालाय ओमफ्राय आं बेवहाय गानदोंमोन आरो ओमफ्राय उनाव खुनो बावनानै थादों। जा गोबाव बिदिनो थाफ्लांबाय थादोंब्रा आङो खामसालि न' रुम गासिबो सुखांजासिम ओमफ्राय आरो मा होनो जि सुनायावबो गानबाय थादों आङो बे मास्कखौनो थालानो गैया आरो खखाबावदि मास्क दं ना मा दं। लाबोखाबाय मास्कआ नायलाय बेयावथ' फुल गानलायबावनायसो माला फुल बेखौ बोखोनानै गानहरदों आं थालानो गैया आरो जेबो उनावहाय एसे भिडिअखौ नायफिनबा मिनिनो ओंखारगासिनो आंखौ। न'आरि फोसाबखांनानै ओमफ्राय आङो जि गांनैसो दंमोन आरो बेखौ सुगासिनो आरो दायो। नै गासिबो लाबोखाजोब्बाय साराय थौ आरि नै गामला खोस्लि खेरखा ओंखाम राननो
नै ओमफ्राय बानलु बिट गाजर नै दुन्दिया मा दंबावोथाय बेयाव हाइजें सापात गोमायो सापात आरो संख्रै सिनि सामब्राम गुफुर मटर मामा गासिबो संनाय थाबाय नोंसोर सानैया मा खालामबाय थादों मा खालामदों मा खालामदों नै संग्राया दे नोंसोर सानैजों सालायदो दे सालायनानै दुब्लियाव हालेवहैदो सानैजों हा गोलैगोनलाय ओमफ्राय गोलैगोन खालाय गोलैगोन लासै बा सासे गियार होग्रा सासे माबाग्रा हेन्देल हमग्रा नामा सासे फिदिंग्रा हालेवनोसै अबेयाव ए हालेवनानै मा फोगोन दुब्लियावलाय मा गायगोन बिबार दुब्लियाव माइ गायगोन अ गुड माइखौ जावो ट्रेक्टराव होगोन ओमफ्राय दे थांदो दे हालेवहैदो दे आं दा नोंसोरनो ओंखाम हैगोन दे दुब्लियाव ना बाथोनजों दे मा बेदर जागोन नोंसोरलाय बा बोरमालायबावसो बा अमा बेदरसो जागोन खांख्राइखौलाय माबायावसो फुख्रियावसो गोजोमनांगोनसो माथोलाय खांख्राइखौलाय थै जायालै नोंसोरसो दा बायदियावसो खांख्राइ मोनो नामा तुम्हारा नाम क्या है बोलो नाम बोलो What is your name? What is your name? Yuvraj Bhusmatari. What is your school name? UN. UN Academy? Business. What class? Horace class 1. Class 1. Anak class 1. Nungnaलाय? नोंना? आलु ओंख्रि संबाय नै आलुजों नाथुर गोरानजों दिनै जेबो बेदर आरि जाबाय थाथ'ला गाबोननो बेदर जाबाबो जाख'लायनो हानाय नंलाना ओंखायनो थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय